लाइभ हुन्छ सासिदि रेडी बेलाय हामबाय जतनो जों दिब्रानि इंदि बुबाब्रानि जायतक मुंबाय जों जे थानाय 8 तारिख निसिमि खुमलुं निसिमि जेंनि फैलायि तिनि साकजरा जों मजागाव बागमा किल्ला एरिया बेरायनाय बिखे खोना ओमफ्राय जों तेसा हायनो हाय जिनि बाइक रेलि इंफिनाय बाइक रेलि उनाव जतनो नकबको जे तिनि जरारि फैनाय बरबो तेसा हायनो जे मानजात माननाय रत्नरबो फैलाय जादि आर जे खोनाओ जे यापिरि सनाय जोंबाय बाक्सा जोंबाय बाक्सा महाराज बाय बाक्सा जिनि दिप्रा दफा बाय बाक्सा नर जतनो खाबाय खुबबाय कयो फुंनि 10 तानि बिसिमनो नर उदयपुर महारानी गामारी गामिनि पेट्रोल पाम्प गाना पेट्रोल पाम्प गानाव आजागा जों गेदारिं नाय आरनिसिम स्टार्टिं नाय आजागा नर जतनो फाय मानजात फायजादि जे जानि जा मानतै जे जानि जा मानतै जे जानि जा चुक्तै सागबाय मांबाय चुबा चुबाय खलाय जतनो न लगिनन बागै जों दिप्रा मथानि इंगै नर जतनो न कबक जाव ओंखाय खोनानि यागुलबो जों यांगो जे लिस्ट रिजार्ट दङ फेसबुक रग नर नायदि मानोना बतारिगो बजागाव दं आजागा दं मानि जरावो बाक्साबो पार्मानेन्ट लगिरिनाय बिवि दङ आर जे जानि जा एरिया थांपुरु जोंबो स्रापसानि बागै फानो दफानि बागै किसा सेक्रिफाइस खायानो दफानि बागै जोंबो किसा लगिरिवानो हनि वानसुका हंगाय जे आबो हाय वानसुकि दंनायरनो जों खाबाय खुबायनो लामसगो नरक बो लगिरिनानि उंथों नरक बरक जों आबो हायखै न जिनि जे चुबा मुं अंगो हंगाय दिनै जों प्रेसमिट खैनानि किसा लेवि थांका लेमानि कारण हंगाय जिनि अजगा जे दंनायर लगिरिनायर बरकनो सामुं नमुं अर व्यवस्था खायका अरनि जे दंनाय लोकल जिनि दाकुक संग्र जिनि अरनि बस संग्र बरनो जों बाइफ्लाया हामबायरिवो ताई खोनानि सालो बाहायनो जाय दंनायर जाय दुगै दंगो ताई जों हातिरबो थांपुरु बाहायनो जोंनो जे हामजागै जिनि अतिप्रा दफानि अम थानो हामजागै जे सुबासुरि उइ दंनायर जे जानि जा सुक्तै जों गोबां हातिरबो थांपुरु बर सुबासुरि दंग जे जानि जा मानतै बरनो जों बाइफ्लाया हामबायरिवो ताई बसकांनि सालोबो ताई 26 तारिख जरा जों चालुबै थानाय 26 तारिख जरा चालुबै थांतनिबो जिनि गोबां मा खरस पत्रबो उनाय आजागाव बाहायनो नरकनि याक जों नांगौ नंगौ आरो जों नांगौ बेलाय बेलाय हामबाय बसकांगो तेबो थानसानि बागै जों साइटक लाइमाव जों जतनो गुरुम कुथुम उंगै आबनो सक्सेस खाया अंगाय केबो बाइथां खलाइमिया बुबाग्रा साइसुंबो आबनो साबै मान्या दफा थानसा जों सब समय सालाय थानसानि फानजुदा थानसा बायदि गोबां मा सक्सेस जों गोबां मा जों अचिभमेन्ट मानु हिनपानो थानसाले साबो खलायनाय नों आं मिलुइसे आबनो जों उंगै थानसा खलायनाय आबन बागै खानानि सालो जों जे जागाव नरनो साका तेवसे हायनो हाय आं जागा बा थाइ सावैरिवानो उदयपुर महारानी गामारी गामिनि पेट्रोल पाम्प गानाव फुंनि 10 तानि बिसिङाव नर जतनो फाइबाय जादि बुबाग्रा लगिरिखा दिप्रा दफा थानसांखा रोड मैप गिसिं सरिस रोड मैप के उदयपुर महारानी गामारी गामिनि पेट्रोल पाम्प बुथुबुगै जों लामरलायनाय यां महारानी लाभ स्टोरी बाजार दै खैनाय जों तै यां गामथालों बा बारमासरा बातारबेलनि कयेकटा एरिया दाताराम आमार खैनाय दैनानि दै खैनाय जों गरजि जों खोना पाइनायता नेक्स्ट दिनाव के गरजिनिसिमि जों स्टार्ट खालायनाय मिर्जा थेग्रा राजापुर हामबाय।